गिबि गिबियावनो आं बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन जाय बिथांमोना केस उइथड्र खालामनानै लिखित हिसाबै बिटिसिनाव बिथांमोना लिरनानै होबाय अनारेबल हाइकर्टनि एड्रेसाव बिथांमोननि हेफाजाबजोंसो दिनै गोबां कन्ट्रेक्टरफोरा बिल मोननो हाबाय बेनिखायनो आं बिथांमोनखौसो आगोल आं साबायखर बावनांगोन आरो जायफोर केस उइथड्र खालामग्रा बिथां कन्ट्रेक्टरफोर बिथांमोना नैबे लिस्टआव हयथ' सोसनजायाखै गोबाङा 50%आ सोसन जाबाय आरो बिथांमोना मोननो थांसिगोन आरो जायफोर सोसन जायाखै बिथांमोना सप्तासेनि उनाव बिथांमोननि लिस्टआ दैखोजागोन गोदानै जायफोरा लिस्ट होदों बिथांमोना जानुवारियावसो मोनगोन कम्पिउटाराव पुटआप जाखानाय सेटआप जाखानाय एमाउन्टजों बिथांमोनासो नैबे एक सप्ताहनि उनाव मोननो हागोन बेनिखायनो आं खावलायदों जायफोर केस होग्रा उथायनानै लाबाय अनारेबल हाइकर्टसिम बिथांमोनखौ आं खावलायदों एक सप्ताह नोंथांमोना नेनानै थाथ'दो एसेब्लाबो नोंथांमोना बिलखौ मोननो हागोन आं खोथा होदों आरो जोंहा हाग्रामा साराबो बेखौनो बुंदों जे जिफोर केस गोनां बिथांमोनखौ बे पेजआव 50% बा 70% होनो हानायनि बेबस्था खालामना होनो होदों आरो प्राय मोनबायानो 50% मोनदों आरो 20%सो ব্যক্তিকো जों होनो हायोब्ला नेक्स्टआव जोंहा गोरलै जाहैगोन মই কলো যে যিবিলাক কেছ উইথড্ৰ কৰিছিল তেখেতসকলক মই ধন্যবাদ দিব লাগিব তেখেতসকলৰ কেছ উইথড্ৰ কৰাৰ কাৰণে গোটেই বিটিচিৰ কন্ট্ৰেক্টৰবিলাকৰ বিল পাবলৈ সক্ষম হ'ব অনাৰেবল হাইকোৰ্টৰ এড্ৰেছত তেখেতসকলে এই স্কিমৰ এগেইনষ্টত আমি আৰু কেছ নকৰো বুলি তেখেতসকলে লিখিত হিচাপে দলিল পেপাৰত তেখেতসকলে এগ্ৰিমেণ্ট কৰিছে মই ধন্যবাদ দিব লাগিব कम से कम 50% केस दिया कन्ट्रेक्टर बिलाके निश्चय बिल पाइसे बुले आमी कब पारिबो आरो जिखिनि आसे तेखेतসকলৰ लिस्टो उइदिन 1 उइक तेखेतসকলে लिस्टो पाबले सक्षम हबो आरो जिबिलाक नतुनकै सबमिट करिसे तेखेतসকলে জানুৱাৰীত নিশ্চয় পাই যাব আৰু নতুনকৈ লিষ্ট বনোৱা হ'ব সেকেন্ড লিষ্ট এটো আমি দিব সেকেন্ড পেজ আৰু বহুতো এমসিএলএ এম বিলাকৰ এমএলএ বিলাকৰ লিষ্ট থাকি গৈছে এই টেকনিক্যাল প্ৰবলেমৰ কাৰণে আমি ৰাখিছিলো এই লিষ্টখন নেক্সট সপ্তাহত পাই যাব আৰু বিলটো পাবলৈ সক্ষম হ'ব আপোনালোকে টেনচন ল'ব নালাগে আমি গোটেই বিল এই সিৰিয়াল ভাৱে আমি কৰি যাম আপোনালোকে নিশ্চয় ৰখিব 1 উইক আপোনালোকে বিল পাই যাব থ্যাংক ইউ